আমার আদিবাসী খবর লাগবে না লাগবো লাগে না ভালো হতো না জাকাरो পুরা আলহী আহিলে পুরা नेशनेलिस्ट बे जयनिं सेरेमनि हाबाफारियाव मा मा हानजानिफ्राय जयनिं जाफैदों आरो बेसेबांसो जयन जाफैदों दिनै बेवहाय जितु बिपिएफ दलाव हाबनायनि जितु मेल बा जयनिं सेरेमनि इयात बेवहाय माने इउपिपिएलनि गोबां सोद्रोमाफोर आरो बिजेपिनि गोबां सोद्रोमाफोर आरो लोगोसे আপোনালোকক পঢ়িবৰ কাৰণে অনুৰোধ জনোৱা হ'ল নিজৰ নিজৰ ঠাইত পঢ়ি যাওক আগতে গ'লেও খোৱাটো নাপাব 1500निबो नोंथांखौ होथ'नो मोननाय नङा स्टेटिं देवाखौ मानि 2000निबो नोंथांखौ जाहाथे होथ'आ टाइमिंआव खावलायनाय जायो लिस्टआव सफैबाय दासिम 1000सो थांबाय आरो नोंथांखौ होथ'नो मोननाय नङा जइन खालाम मिटिंआ जोबनानैसो मोनजागोन बेखौ नायनानै जों हमनो हायो गसाइगाव समष्टि हिसाबै কোন আছে আমি গ্ৰুপ লিডাৰবিলাকক নিজৰ নিজৰ গ্ৰুপ লিডাৰ জয়নিং কৰিবৰ কাৰণে যিবিলাক বাকী আছে সিহঁতক লাইনত পঠাই আনিবলৈ মই লাইনত ইয়াত আহিবলৈ অনুৰোধ জনালোঁ समष्टि दङ যিবিলাক গ্ৰুপ লিডাৰ আছে জয়নিং প্ৰগ্ৰামৰ কাৰণে जोङो महाजोत हिसाबै আমি নামটো বহুত আৰু নাম আছে এইবিলাকক আমি গাড়ী নিদিওঁ লিডাৰবিলাকে জানে কোন কোন আছে এইবিলাক লৈ আহক फाइदा जागोन इउपिपिएल आरो बिजेपि आरो बिपिएफ जोंनिखौनिया फाइट बिनि गेजेरावनो जोङो जोंनि महाजोत जिखिनि राजनिति हान्जाफोर दङ बिथांमोना जोंखौबो जोंनि जानानै केम्पेइन खालामनो फैगोन आरो जोंखौ देरहासार खालामनायाव गोबां मदद होगोन प्रमद बर' बिथाङा जे होनगासिनो जे बिपिएफ हिसाबै महाजोतआव आगान होनाय लोगो लोगो बिपिएफनि केरियारा जोबनायनि लामाथिं बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बेलाय प्रमद बर'निसो खोथा बेलाय रायजोनि खोथा नङा प्रमद बर'नाव सोंनांगोन बेखौ आंनाव एन्सार गैया बेनो दलाव हाबनायनि जितु मेल बा जयनिं सेरेमनि इयात बेवहाय माने इउपिपिएलनि गोबां सोद्रोमाफोर आरो बिजेपिनि गोबां सोद्रोमाफोर आरो लोगोसे अनाबर खालामग्रा गोबां भटार्सफ्रा जोंनाव जयनिं जादों बेहाय माने 1500निबो बारा 2000 खासाखासि 2000निबो बारा माने जोंनाव लिस्टआव सफैबाय दासिमाव 1000सो थांबाय आरो 1000सोआ दंबावो जइन खालामगोन बेखौ नायनानै जों हमनो हायो गसाइगाव समष्टि हिसाबै जोंना बिटिसिआव 12टा समष्टि दङ बे 12टा समष्टियाव माने जोङो महाजोत हिसाबै बिपिएफआनो 12टायाव देरहाजोबगोन बिपिएफआनो 12टायाव देरहाजोबगोन बेवहाय डाइरेक्ट फाइदा जागोन इउपिपिएल आरो बिजेपि आरो बिपिएफ जोंनिखौनिया फाइट बिनि गेजेरावनो जोङो जोंनि महाजोत जिखिनि राजनिति हान्जाफोर दङ बिथांमोना जोंखौबो जोंनि जानानै केम्पेइन खालामनो फैगोन आरो जोंखौ देरहासार खालामनायाव गोबां मदद होगोन प्रमद बर' बिथाङा जे होनगासिनो जे बिपिएफ हिसाबै महाजोतआव आगान होनाय लोगो लोगो बिपिएफनि केरियारा जोबनायनि लामाथिं बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बेलाय प्रमद बर'निसो खोथा बेलाय रायजोनि खोथा नङा प्रमद बर'नाव सोंनांगोन बेखौ आंनाव एन्सार गैया बेनो दे गोजोनथों